Ajin dong aji ro hama ini. Oh. Hama di sana agak. Good boy. 자, 모장 보고 있네. Hama, gemoy. Asin deh mami asin deh. Hama, ini. Hama deh. Ada hama anda. Hama. Baba ya lagi. Baba ya bu. Sini baba. Ini baba ya bu. Tụi where is your baba? Tụi mới, đừng nghĩ agaya bu. Agaya? Này lấy, agaya? Agaya con. Ơi, hama biji nonga? Dolot bu. Agaya? Agaya? Agaya bu. Butuh agaya? Agay. Dah agay ban biji na. 차타래 넥서나 이건 차타드 아게 good boy sit 되머이 능 부지 가봐이나 능이 아기 끝단 फिसाजोनि थाखाय बेखायनो लोगोफ्रा नै बियो बानायनानै लाबोदों बे जुथाखौ जि मोजां बानायखायो थेंक इउ पुनम ओमफ्राय बानायनोसै थांबाय ममिया थांखो ना माखो मा लायदों फैदों नै आरो सानै फैबावबाय नैबे आंनि लोगो नैबे सुन्दरिया ओमफ्राय नैबे बिनानाव सुन्दरि मोनथारोनो दे लोंदो दैया दै गुदुं ना लोंसैहाय आयौ हनै खुसि जाफैलायदों मेहेरखौ नुनानै मेहेरखौनो सोंबाय थायो बेहा अयथासार खम खाफाल गोनां नों खम सिख्लाफोर फैयो जोंनि न'आव बेखौसो नायनो फैयो आयौ थैखागोनसो बोरायसिन हेन्डसामसिन नामा